बे कन्स्टिटिउसन जों खारनो हायिनि जाहोनावनो बिथाङा एक्सपेल खालामजादों। आंनि मिथिनायाव नैबे आङो खाम्फा बरगयारीजों इलेक्सन गेलेनायनिफ्रायनो लोगो हमाखै। दा बिथाङा सानमारदोंना सानमाराखै आं मोनथिया रायलायनायबो जायाखै। दा मा ग्राउन्डआव खाम्फा बरगयारीया दस्रा दोलोआव जगदान खालामनायनि लाहार फाहार खालामदों बेखौ माने खोनानोसो मोनदों, खिन्थु आं डाइरेक्टलि बिथांजों रायलायाखै। आरो बयबो बेखौनो होनलायलायदों, थांनोबा मानो फिरफिलाखौ बिर होबाय थादों। आं इउपिपिएलजों दङमोन। इउपिपिएलनि जानानै खामानि मावदों। तेलेंगानाजों ट्रान्सआव दंमोन। खुलुमबाय रायजोफोर, पिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय भिडिअ नायग्रा साफ्रोमनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। लोगोफोर, आं दिनैहाय नैबे सासे बुद्धिराम बसुमतारी बिथांनि सायावनो भिडिअखौ लानानै फैदों। लोगोसे आङो एनडिएफबिनि बिपिएफआव जइन जानाय बिथांमोननि सायावबो फंनैसो बाथ्रा बुंगोन। आंनि बाथ्राखौ गनाय दा गनाय, फोथाय दा फोथाय, थेवबो आं भिडिअ हगारनांगौ हिसाबै आङो भिडिअखौ लाबोबाय थागोन। रायजोफोर, नोंथांमोना मोनथिगासिनो दंखायो आरो ससियेल मिडियायावबो खोनाबाय थाखादों, गहपुरनि सासे आबसुजों एरख'जानाय बुद्धिराम बसुमतारी बिथांनि सायावहाय गोबां आबसुनि दैदेनगिरिफ्रा, मोनफ्रोमबो जिल्लानि आबसु दैदेनगिरिफ्रा बिनि सायावहाय गोबांथार बाथ्रा बुंनायखौहाय जोङो खोनानो मोनदों। आरो बुद्धिराम बसुमतारीया जे रावखौ बाहायबाय बे रावा गनायजाथावानो नंखाया। आरो बिथाङा सासे आबसुजों एरख'जानाय, आबसुजोंहाय गनायजायि सासे बियो सुबुंखा। अब्ला बेबायदि मानसिया दिनैनि समावहाय अपोजिशन पार्टिखौहाय नुहुरनानैहाय अपोजिशन पार्टिजों थाफानानैहाय सोरखौबा डाइरेक्ट इनडाइरेक्ट टारगेट खालामनानैहाय आबसुखौ थेर बेथेर खालामनो नाजादों। सानदों जानो हागौ अपोजिशन पार्टिजों थाफानानैहाय आङो आबसुखौहाय सिफायनानैहाय गोदान पार्टि दागोन होननानैहाय, नाथाय बे माब्लाबाबो जानाय नङा। आंनि नोजोरावहाय माब्लाबाबो जानाय नङा। बियो मानसिया मोजांब्ला एरख'जानायबो नंखायामोन। दा बियो आबसुनि कानुनफोरखौहाय, आबसुनि जे नेमखान्थि बेफोरखौहाय बिथाङा मानियैनि थाखायसो बेखौ आबसुनिफ्राय बख'दों जानो हागौ। नङाब्ला रावबो एरख'वा, मानसि मोजांखौ एरख'खाया रायजोफोर। दा बिनिखायनो आं बुंदों, बिनि रावावहाय रावबो दा गोजाव। आरो जे बाथ्राखौ बुंबाय बियो आबसुखौहाय बड'लेण्डनि सोमोन्दै, बड'लेण्डखौ आबसुआ नाङा होननानै बुंदों, बड'लेण्डखौ आबसुआनो जोगारदों, बेफोरबायदि बिथांनि बुंनाय रावा थांदों। दा बेखौ नायोब्ला बुद्धिराम बसुमतारीया जाय पार्टिखौ सापर्ट खालामनानैहाय आबसुखौ टारगेट खालामनानैहाय बाथ्रा बुंदों, नैबे गाव सापर्ट खालामनाय मानसियानो बड'लेण्डनि सोदोबखौनो बाहायफेरा रायजो। दा आबसुआ नेगासिनोसो दङ बिटिआर एकर्डखौ। जुदि बिटिआर एकर्डनि मावफुंनाया जाफुंजोबाब्ला सानसे नङा सानसे सोमावसारफिनथारखागोन। नैबेखौ टारगेट लानानैसो आबसुनि दैदेनगिरिफ्रा नेनानै दङ। नाथाय उफुद्रुद बिपिएफ पार्टिनि नासयनायनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायनि आरो बे बिटिआरनि एकर्ड बिनि दफाफोरा मावफुंजायाखै। गुबुन गुबुन सिगांनि एकर्डफोरावहाय बेबायदि उफुद्रुद खालामग्रा रावबो गैयामोन, बुजिजोबोमोन मानसिफ्रा। नाथाय हाग्रामा महिलारिया जेननायनि उननिफ्रायनो ओरैबायदि उफुद्रुद बर'फोरनि गेजेरावहाय। दा आङो बेजों लोगोसे आरोबाव नैबे जे एनडिएफबि एक्स एनडिएफबिनि आखाइ हमदों, गोदोनायाव माला गानदों, बिनि सोमोन्दैबो बुंगोन। बियो सासे रियेल फाइटार एनडिएफबिब्ला बियो माब्लाबाबो अपोजिशन पार्टिखौहाय सापर्ट खालामनाय नङा दे रायजो। अपोजिशन पार्टिया एनडिएफबिखौहाय धंस खालामग्रा मोनसे पार्टि। अपोजिशन पार्टिनि थाखायनो एनडिएफबिफ्रा
भारत सरकारजोंहाय आसाम गभर्नमेन्टजोंहाय आखाइ हमनो गोनां जादों। अपोजिशन पार्टीनि थाखायनो एनडिएफबि थासारिया अशान्ति जानानैहाय बिथांमोना उफाय गैयियावहाय रायजो राजानि मोखांखौ नायनानै बिसोरो आखाइ हमफैनो गोनां जादों। दा बेसिखिनिखौ जुदि सासे एनडिएफबि जानानै मोनथिनो रोङाब्ला अब्ला बियो एनडिएफबि जानायनि जेबो गुन गैया। सिदा आं बुंनो रायजो आरो गोबाङा बुंगासिनो दङ प्रमद बर'आ एनडिएफबिफोरखौ मानो रेहाय खालामनो हायाखै। बेयावबो जाहोन दङ। बर'जों बर' खौसे गैयैनि थाखायनो जेलाव थानांनाय एनडिएफबिफ्राबो गवाखै। आरो बे एनडिएफबिफोरनि गेजेरावनो मोननै पार्टी गावस्राबावनानैहाय साफा मोनफा बाथ्रा बुंहैनायावनो जानो हागौ बे एनडिएफबिफोरनि गनायनि लामाया बन्द जानानै दङ रायजो। दिनै बेबायदि एनडिएफबिखौ आं मा साननो मिथिबायना, गावनि उदैनि थाखायल' हास्थायग्रा सासे एनडिएफबि बियो। हयथ' एनडिएफबिनि खस्थ'खौनो मोनाखैबो जानो हागौ खोमा, आं मिथिया। थेवबो आंनि नुनायाव बिनि जे सान्थौ, नैबे सान्थौखौ नायोब्ला बेफोरबायदि होननानै जोङो साननांगोन। आरो जे जेलाव थानायनिफ्राय गनायखौहाय प्रमद बर'नियावहाय खुद्रिगासिनो दङ, नैबे खुद्रिनायाबो खामानिया जाफुंहां जागासिनो दङ। दा नैबे जाय जेलाव थानांनाय व्यक्तिफोर बिसोरनि न'खरा जुदि प्रमद बर'खौ रागा जोंनानै अपोजिशन पार्टियाव थादोंब्ला बे नोंथांमोननि सायाव बियो। आरो आं सिदा बुंखायो, बिपिएफआ पावार मोनोब्ला बै जेलाव थानांनाय जेसेबांनाखि एनडिएफबिफोर जोबजानानै दङना, बिसिनि लामाया बन्द। नोंसोरो बिपिएफ पार्टिनावहाय जोंनि एनडिएफबिफोरखौ, जोंनि बिदा फंबायखौ बख'दो होनब्लाबो बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारिया मयना जाने होंगोन रायजोफोर। एनडिएफबिफोरनि थाखाय आं एकर्ड खालामाखै, बेखौ प्रमद बर'हे जानेसो होनना बुंगोन। नोंथांमोना नायबायल' था, जुदि बिपिएफ गभर्नमेन्टआ सरकार सालायफिनोब्ला सोर एनडिएफबि सोर रन्जन दैमारि बिनि जेबो उदिस लाया बिसोरो। नायबायल' था नोंसोरो। दिनै आं नुगासिनो दङ जोंनि बर'फोरनि पलिटिक्स गेलेनाय। फारसेथिं प्रमिला रानी ब्रह्मआ बुंदों खाम्फा बरगयारिनि सोमोन्दै। बिथांनि सोमोन्दै बिटिआरआवहाय गोबांथार एना-एनि दावराव जागासिनो दङ। बिथाङा बुंदों खाम्फा बरगयारिया जुदि बिपिएफखौ मोजां मोनाब्ला, बिपिएफखौ नेवसिबायब्ला बिनि न'आवहाय मानो बिपिएफ पार्टिनि नांगोलनि सावगारि फिरफिला बिरबाय थादों। बिपिएफआ थाङाखै जेरावबो। खाम्फा बरगयारिया बिपिएफआवनो दङ, बिपिएफखौनो मोजां मोनो। बिनिखायनो खाम्फा बरगयारिनि न'आवहाय नांगोलनि फिरफिलाया बिरबाय थादों होननानै प्रमिला रानी ब्रह्मआ बुंदों। दिनैबो जों नुगासिनो दङ सिगांनि अशान्ति रायजो सालायनाय दैदेनगिरिफ्रा दासिमबो सेस्था खालामगासिनो दङ बर' हारिखौहाय धंस खालामनो थाखाय। बर' हारिखौ प्रमद बर'आ धंस खालामा, बर' हारिखौहाय हाग्रामा महिलारियासो धंस खालामगोन रायजोफोर। जोंनि बर'नि थाखाय एनडिएफबिफ्राबो हाग्रामा महिलारि बायदि सरकार नङामोनब्ला दासिमहालागै बिथांमोना मोजाङै संसार जानो, मोजाङै रायजो सालायनो, मोजाङै गावसिनि डिमान्डखौहाय मावफुंनो हागौमोन। नाथाय हाग्रामा महिलारि बायदि बिपिएफ पार्टी थानानै उफुद्रुद रायजो सालायनायनि थाखाय बिथांमोनखौहाय भारत सरकार आरो आसाम सरकारा आखाइ हमहोनो गोनां जादों। मिथिबाय दा रायजोफोर? बर'जों बर' खौसे गैलायैनि, बर'जों बर' नांलाय खमलाय दावराव दावसि जानायनि थाखायनो बेफोरबायदि थासारिया बर'नि सायावहाय सोमजिदों। खोनासंदो बेबारावहाय नोंथांमोना नैबे बुदिराम बसुमतारीखौ मा बुंदों? जाय बिथाङा, जों बिथांनि मुंखौ बुदिराम बसुमतारी होननानै मिथियो। बिथाङा गफुर हालामनि। जे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिजों लोगोसे
जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावनायनि सायाव बिथाङा जे मिथिया हसिया आरो बिजिरा हसिया जे बिथाङा दाय होनो जाबसिननो नाजादों। बिथाङा जे गावदि सोर गावदि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एरख'जानाय सासे सुबुं बेखौ बिथाङा मिथिगौना मिथिया। दा बेयाव आं खावलायनो सानदों जे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय जे जितु दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि जानानै बिथांखौ आं कन्डेम खालामगोन। बिथाङा सासे जे एक्सपेल जानाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे कर्मी। दा बिथाङा एक्सपेल जाखांनायनि उनाव बिथाङा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आइडियोल'जि बिथाङा मोजां मोना जानांगौ। जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जातिनि थैनाय थांनाय बर' जातिखौ रैखा खालामनो थांनायाव बर' जातिनि मास्टार रेस दानायनि बाथ्रा बेखौ जोङो सिन्था खालामबाय थादोंमोन। जे दिनैहाय समाज फोसाबनाय बेफ्राव नांथाबनानै दङ। नाथाय बिथाङा मा नुदों जे दुलाराय बर' फरायसा आफादाव जे मावबाय थानायखौ बिथाङा मा नुनानै जे सोंखारिनो नाजादों बेयो जोंनि मोनसे गिदिरथार प्रश्न जाबाय। बिथाङा जानो हागौ बिथांनि बे पार्सनेल मेटार बा पार्सनेल साननाय, नाथाय गावनि गोसो बायदि खालामनाय बा गावनि गोसो बायदि जे खालामा गावनि साननायजों जे खारजोबगोन दुलाराय बर' फरायसा आफादा बेयो माब्लाबाबो जानो हाया। बेनिखायनो आं खावलायदों बिथांखौ बे मिडियानि गेजेरजों आङो बिथांखौ खावलायहरगोन बिथाङा आर्जेन्ट जाहाथे बेबायदि फिन बाथ्रा बुंनायनिफ्राय बन्द खालामनांगौ। नङाबा बिनि थाखाय मोनसे जे दुलाराय बर' फरायसा आफाद एसे जातीयता आफाद आरो जे रायजो राजा गासैबो बिथांनि सायाव उनहिन लागै बिथांखौ बिजिरनाय जागोन। बिथांखौ जे जोङो खावलायगोन जे समाज दानायाव बाहागो ला, जे बर' जातिखौ दानायाव बिथाङा बाहागो लाथों। नाथायबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरिनिफ्राय लानानै जे कर्मीफोरखौ दाय जाबसिननाय नंबां जाबां बखिनाय बेनिफ्राय जानगाराव थाथों आं गुरै खावलायहरबाय। जे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा कनस्टिटिउसन दङ। जे जोंहानो बेयाव कनस्टिटिउसनाव लिरखानाय दङ जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरिनिफ्राय लानानै जोङो 27 जनिया जे मोनसे कमिटि, बे कमिटियाव कनस्टिटिउसनाव लिरनाय दङ जे जोङो समायखिरा लाखांनायनि उनाव जे जोङो इसोरनि खाथियाव जोङो समायखिरा लायो आरो बेयाव बुंनाय दङ जे बिबानखौ आबुरै बानलांनो हायाब्ला बेयाव मा दायनि साजा मोननांगोन बे बाथ्राया दङ। थिग बेबायदिनो बिथाङा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे कनस्टिटिउसन जों खारनो हायाखै, बे कनस्टिटिउसनजों खारनो हायैनि जाहोनावनो बिथाङा एक्सपेल खालामजादों। आंनि मिथिनायाव नैबे बिथाङा बिनि थाखायनो बखिदों जानांगौ जे बिथाङा एक्सपेल जानाय सासे सुबुं। आरो जों मिथिदों गफुर हालामनि रायजो राजाफ्रा बिथांखौ मोजां मोना होननानै जोङो खोनानो मोनदों। आरो बिथाङा मा जाबाय सानै साथामखौ लोगो लाफ्लानानै मा जाबाय एकदम सानै साथामखौ लानानै जे रायजोफ्रानो आंजों दङ होननानै देखायनो नागिरदों। नाथाय जों खोनादों मिथिगौ जे बिथांजों गफुर हालामनि बर' रायजो राजाया बिथांजों गैया। बेखौ जोङो 100% मिथिगौ।